हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनां आयदाखौ लानानै सावरायनो नागिरदों। बाहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन एबा नोंथांमोना खौराङाव नुखाबाय जानो हागौ जे दानसोरां नार्जारी, जाय बिथाङा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर हालामनि 3 नं बालाबारि गामिनि राजेन नार्जारी आरो मुस्रिमा सम्पा नार्जारीनि फिसाज्लामोन होनदों। आरो बिथाङा WAKO थारमाने वाक' इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिप जाय गवायाव जादोंमोन, बाहाय बिथाङा सनानि मेडेल मोननो हादोंमोन। नाथाय बिथाङा गोब्राब जाब्रबथाय एबा मा बेराम जादों जोंनो खिन्थायाखै खौरां बिजोङाव, नाथाय माबा मोनसे जानानै बिथाङा हरखाबै जिउ गोमालांबाय होनदों। आरो बिथाङा राजमुन्द्री गभर्नमेन्ट हस्पिटाल, सेन्ट्रेल जेल नियार स्टेशन, गदाबरी रेल स्टेशन, राजमुन्द्री बेयाव होदों, जेराव नोंथांमोना स्क्रिनशट नुगोन। दा बे मोनसे खौरां जाबाय। दा बेयाव जोंहा बिथांनि जिउमानि थाखाय सोरगोआव आलो गोजोन जाहाथे जायगा मोनहैयो आरो न'खरनि गाहामनि थाखाय इसोरनाव आर'ज गाबबाय। दा बे मोनसे। आरो बिनि उनावहायनो जोंनो खौरां बिजोङाव आरोबाव नोंथांमोना नुनो मोनबावदों जे बिथांजोंनो एखे लोगो बिथाङाबो बे वाक' इन्डिया किक बक्सिं चेम्पियनशिपआवनो बाहागो लाहैदोंमोन आरो ब्रन्ज मेडेल मोनदोंमोन। आरो बिथाङा जाहैबाय सनितपुर जिल्लानि हाग्रिजुलि 1 नं गणेशगुरि गामिनि लहित खेरखातारि आरो अनश्री खेरखातारिनि फिसाज्ला राजु खेरखातारि होननानै मिथिनो मोननाय जादों। जाय बिथाङाबो फैबाय थानाय समावनो लामा ससेयाव हरखाब माबा मोनसे मिथिनो मोनै बेरामजों जाब्रबथाय जानानै बिथाङा कर्नाटकनि इन्स्टिटिउट अफ मेडिकेल साइन्स हाबलि बेयाव बिथाङा देहा फाहामथाय लागासिनो दङ होनदों। आरो दा बे मोनसे खौरां, आरो दासिमबो बिथाङा लागासिनो दं होननानै खौराङाव नुदों। दा बे मोननै खौरांखौ नायनानै जोङो नुनो मोननाय जादों जि बेयाव माबा मोनसे साल जादों नामा, माबा मोनसे सोरनिबा खैसार दं नामा, बे मोनसे साननो गोनां जानानै दङ। आरो जुदि गैयाबाबो बिथांमोनहा लामा ससेयाव एबा बबेबा मोनसे जानायाव, बबेबा मोनसे लोंनायाव माबा मोनसे मोनजाफ्लांदों जानो हागौ। आरो बेखौ सोरबा गोसो जानानै बानायनानैबो होदों जानो हागौ। आरो मोनसेया जाहैबाय गावसोर बिस गोनां बायदिसिना मोनजाफ्लांदों जानो हागौ, थाखानाय बिस गोनां। आरो नङाबा सोरनिबा खैसार सानाय जादों जानो हागौ। आरो बेनि थाखाय जोंनो मोजां मोनसे इनभेस्टिगेसन नांगौ एबा मोजां मोनसे नायबिजिरनाय नांगोन। आरो बिनि थाखाय जोङो बिटिआर सरकारखौ नारसिननांगोन। बेखायनो जोङो खावलायदों बिटिआर सरकारा जाहाथे बेखौ नायसङो आरो बिटिआर सरकारजों सोमोन्दो थानाय जेसेबांनाखि सोद्रोमा बिथांमोन दङ, बेसेबांनाखि पार्टिनियानो जा मानो एबा न'खरनियानो जाया मानो, बिथांमोना खिन्थानानै होनांगौ। आरो बिथांमोनहा जबरदस्त नारसिननानै होनो नांगोन, जाहाथे जोंनि बर' हिसाबै जोङो बर'नि उदांस्रिखौ मोननो हायो। आरो जोंहा मानो होनबा जोंनि आसामनिफ्राय एबा जोंनि बर'निफ्राय दासिम बोसोराव गैयाबाबो 4 5 बेबायदि लाइमोनफोरा जौगागासिनो दङ खेला एबा स्पर्ट्स बिथिङाव। दा बेखायनो जोङो मोजाङै बिथांमोनखौ जोथोन लानो नांगौमोन। नाथाय अबथिराय जों हास्लाबाखिसै, जोंनि सासे थांबावबायनाय आरो बेजों लोगोसे सासे बेबायदि दुखुनांथाव जाथाय जानाया जोंनि थाखाय जोबोद गाज्रि। बेनिखायनो नों आं जों रायजो राजाफ्राबो हेल्प खालामनांगोन बेखौ जा हायो। बिनि थाखायनो जायफोरा बिटिआर सरकारजों सोमोन्दो दङ बिथांमोनखौ जाहाथे नारसिनो, बिनि थाखाय खावलायहरनाय जादों। आरो नोंथांमोनहाबो नारसिननो हागोन ससियेल मिडियानि थ्रुयै एबा प्रेक्टिकेल मोगथाङाव नोंथांमोनहा बुंनानैबो खालामनो हागोन। दा बेखौनो आसा खालामदों। आरो गुबुन आफादफोर, बर'नि आफादफोर आरो गुबुन बर'नि माखासे गेदेमाफोर बिथांमोनहाबो प्रेस मिटनि गेजेरजों एबा लोगो हमनायनि गेजेरजों गोबां नारसिननो हायो। जेरै फरायसा आफाद, थुनलाइ आफाद आरो गुबुन स्पर्ट्स एस'सियेसन, बेफोरो बिथांमोनहा सोमावसारनो हानांगोन। अब्लासो बिथाङा मुक्ति मोनगोन। नों आं सासे सानै होननायजों सरकारा खोनासङाबो जानो हागौ। दा बे मोनसे। बेखायनो साफ्रोमखौबो जाहाथे बेनि थाखाय हाबा मावो, बेनि थाखाय आर'ज गाबनाय थाबाय एबा खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।